जा बड'लेण्ड हादाबसा, बे बड'लेण्ड हादाबसायावहाय थांनाय दिनैनिल' जाथाय नङा, बियो जाब्रबथायफ्रा थांनाय 20 बोसोरनिबो बांसिन मैदेरजों दावहा जानाय, मैदेर सुबुंजों दावहा जानाय बा दाङाबाजि, बे दाङाबाजिया जाबोबाय थादों आरो गोबां जों मानसिनि जिउ आरो सम्पतिखौ खहा खालामनो गोनां जादों। बेफोरखौ जोङो मोनफ्लायबोबाय थानायखाय किसुमान एरियायावहाय एसेबां जों सिरियासलि लायाखै बा लाबोआखै। खिन्थु दा बारानिफ्राय बारा जाबोसिनायानो जादों, सुबुं अनजिमायाबो बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ। फारसेथिं जोंनि दा हाग्रा ओनसोल बा हाग्रामा ओनसोल, बे हाग्रामा ओनसोलखौ जोंनि मानसिफ्रानो फोजोबस्रांनायनि मिजिंजों बा गावबा गाव थांना थानायनि राहा लामाखौ सुफुंनायनि मिजिंजों हाग्रायाव हाबनानै मैदेर बा जिब जुनारा थानो हायि मोनसे थासारि जानानै फैदों, जायनि थाखाय गासैबो जिबानो, इनक्लुडिं मैदेर, दिनै बाहेरायाव ओंखारबोनानै जोंनि आबाद, जोंनि सम्पतिफोरखौ फोजोबनायनि मोनसे हाबाफारियाव अट'मेटिकेलि माने एन्टेंगल जानो बायध' जादों। दा बेफोर कनफ्लिक्टफोरनिफ्राय जोंनि हारि, हादोर, रायजो, सुबुं आरो जोंनि जा सम्पति, बेफोरखौ रैखाथि होनायनि मिजिंजों दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि हाग्रा बिफाना अल अभार बिटिआर मोनबा जिल्लाखौ सरजाबनानै 133 किल'मिटार सलार फेन्सिं होनायनि राहा लामा लादों। आरो बेखौ दिनै 2 नं सनाजुलि गामिनि जोंनि जा नैबे भेरगाव समस्तिनि सिङावहाय जोङो गायसनजेनबाय आरो बेवहाय 3.5निख्रुइबो बांसिन किल'मिटार लामा माबाखौ लामानि सेरावहाय जोङो सलार फेन्सिंखौ होनाय जागोन। आरो बेनि गेजेरजों रायजो राजाफ्रा, आंहा फोथायनाय दङ बा जोंनि गभमेन्टआ फोथायनाय दङ, जाय जेंनाखौ जोंना आंनि इएम लोगो मानाव गेदेर दावबायसा बर' बिथाङाबो मोनबोबाय थादों, बे जेंनानिफ्राय बारग'नो हासिगोन, बेखौ जों फोथायनाय दङ। नाथाय आं मोनसेल' खोन्था नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनो नागिरदों, हाग्रा दाननायखौ अन्नानै जोङो सुबुङारि सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों दाननायखौ खमायनांगोन आरो जोङो मैदेर, जिब जुनारफोरखौ माबोरै संरैखा खालामनांगौ, बिनि खामानिखौ रायजो राजाफ्रा जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनो जुदि हेल्प खालामाबा, जों फरेस्ट डिपार्टमेन्टआ, जेराव मेन पावारानो खोब खमखा, बेखौ हेल्प होनो हानाया गोरलै खोथा नङा। बेफोरबायदि फारिलाइ हाबाफारि थाया बा अनसुंथाइनि माबा थाया, थोंजोङै बेखौ गभर्नमेन्ट अफ आसामा 5 लाख रां अनसुंथाइ होनायनि, सरि, 4 लाख रां अनसुंथाइ होनायनि मोनसे स्किम दंखायो। नाथाय खोथाया जादों, जोंनि बेवहाय जेसेबां मेन एलिफेन्ट कनफ्लिक्टनि गेजेरजों मानसिनि जिउ खहा जानो गोनां जादों, बेफोरखौ जोङो बै मा होनो, जोंनि गभमेन्टनि माखासे सिस्टेम दङ नालाय, बे सिस्टेम बायदि खामानि मावनायाव एसे गोबाव जायो, जायनि जाहोनाव होनायाव गोबाव लायो। खिन्थु रिपर्टआ सौहैनानै मोनफैनानै जुदि जों आसाम गभमेन्टनि बेखौ साबमिट खालामनो हायोब्ला, एज पार दा नर्मस, बियो सप्तासेनि गेजेरावनो फैसाखौ मोननायनि राहा लामा दङ। दा पस्टमर्टेम खालामनाय, पुलिस रिपर्ट बायदिसिना गोबाव लानायनि थाखायनो जोंनि खामानिफ्रा गोहैलो जालांगासिनो दङ। बेफोरखौ होनायनि राहा लामाया गभमेन्टआव दंखायो। रायजो राजानि भुल मोनसे बुजिनाय, गोरोन्थि बुजिनाय, मानोना फरेस्ट डिपार्टमेन्टआव मानसियानो गैया। एसेबां गिदिर मोनसेखौ एरियाखौ, रेन्ज एरियाखौ सातजन आदजन मानसिजों कन्ट्रल खालामनाया गोरलै खोथा नङा, जायनि जाहोनाव जोङो गभमेन्ट अफ आसामनिसिम मोनसे बेटेलियन बिदों आरो बे बेटेलियननि मुंखौ बड'लेण्ड फरेस्ट प्रटेकसन फर्स मुं दोननाय जाथों होननानै जोङो खावलायदों। जेखियानो जायाथों, बावैसोनो आसाम गभमेन्टआ जोंनि जा मेन पावार, बे मेन पावारखौ बारायनायनि थाखाय बाथ्रा होदों आरो बेखौ जों फोथायदों बावैसोनो बेखौ फोजोबनो हागोन। खिन्थु कनफ्लिक्टआ फरेस्ट डिपार्टमेन्टनि सायाव सोनारनानै जायाखै, कनफ्लिक्टखौ जों गावसोर बानायनानै लादों, जायखौ जोङो इंलिसावहाय मेन मेड डिजास्टार होननानै बुङो। मेन मेड डिजास्टारखौ मानसियानो बानायो। मानसिनि जा माने जाब्रथायखौ मानसियासो बानायदों। बे मिथिंगायारि जाब्रथाय होननानै बुंनो जोंना माने नेचारेल डिजास्टार होननानै जों बुंनो नागिरा। बे मिथिंगायारि खैफोद नङा, बेयो मानसियासो बानायनाय खैफोद। नंखायनो मानसिया बानायनाय खैफोदखौ मानसियानो गोरलैयैनो खोमोन।